खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 अक्ट'बर बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि जाफुंसारनायाव नोंथांनि बिफाया जोबोरैनो सुखुआव फैगोन। मोजां सान। बृष राशि, नंखाय बाथ्राखौ लानानै सोरजोंबा बांसावजानो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम। मिथुन राशि, गोबांथार खामानि मावनांनायनि थाखाय देहाया मेंनाय मोननो हागौ। कर्कट राशि, नोंथाङा दिनैनि सानाव सोरजोंबा गोसो थोलायनो हागौ। मोजां सान। सिंह राशि, हाबा मावनायाव खस्थ' खालामोब्ला नोंथाङा धोन मोननो हागौ। मोजां सान। कन्या राशि, माबाफोर गोरोन्थि हाबा मावफ्लांना गिखांनाय मोननो हागौ। सानै हयै मावनांगोन। तुला राशि, नोंथांनि देहायाव हरखाबैनो सानाय सुनाय सोमजिनो हागौ। देहाया जोबोरैनो खस्थ' मोनगोन। वृश्चिक राशि, सोरनिबा थुलुंगा मोननानै नोंथाङा मोजां हाबा मावनो थाखाय गोहो फैनो हागौ। मोजां सान। धनु राशि, मानिबा जाहोननि थाखाय नोंथाङा सोरजोंबा सुथुर जालायनो हागौ। सांग्राङै थानांगोन। मकर राशि, सोरबा सासेनि मोजां आखल आखुखौ नुना नोंथाङा बे सुबुंखौ मोजां मोननो हागौ। गोजोन सान। कुम्भ राशि, साननाया जाफुङैनि जाउनाव नोंथांनि गोसोआ बोरलाबायनो हागौ। गोसोखौ हमथानांगोन। आरो मीन राशि, गावनि साहसजों माबाफोर खामानियाव नाजानाय दंब्ला नोंथाङा बायदि मोजां खाबु मोननो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।